खुलुमबाय आं आंनि मुङा रिमा नार्जारि, आंनि फिसायनि मुङा सनजय नार्जारि। आं उन्दैनिफ्रायनो थोरसि लथा सुनानै मालायनि जायगायाव फिसाखौ फोरोंबोगासिनोमोन। फिसाया दिनै फरायै फरायै NIT शिलंआव मोनबायमोन कम्पिउटार साइन्सआव। बिनि थाखाय आं फैसानि एसे आंखाल जादों। आंखाल जानायाव आं हाग्रामा महिलारि सारसिम अनसुंथाइ बिहरो। हाग्रामा सारा आंनि अनसुंथाइखौ एसे सहाय होयोबा आं गोजोननाय मोनगौमोन। नाथाय फिसायाबो आंना मालाय जायगायाव कम्पानियावसो मावो। बिनि थाखायनो आं फिसाखौ फोरोंनायाव जेंना फैबाय। जेंनायाव बे जेंनाखौ सुस्राङोमोनबा आं गोजोननाय थागौमोन। नाथाय दा आंहा बे फिसाखौ फोरोंनो जेबो राहा गैया। राहा गैयिनि थाखायनो आं हाग्रामा महिलारि सारनिसिम खावलायनाय थाबाय। मा नाम नोंनि फिसालानि? आंनि फिसानि नामा मुलुग नार्जारि। गामिया आंना उत्तर पाटगाव सेरमांगायाव आंनि न'आ सेरमांगानि सायाव थायो। नाथाय हा हु गैया। बिनि थाखायनो आं एसे अनसुंथाइ मोनोबा हाग्रामा महिलारि सारनिसिम गोजोननाय थागौमोन। लाइजामफोर होदोंमोन? लाइजामफोरबो आं आवगायाव होदोंमोन, नाथाय एसेबो खबर गैया। बिनि थाखायनो आं गोदानहै खावलायफिनो हाग्रामा महिलारि सारनिसिम। बे भिडिअनि गेजेरजों आं खावलायो, नोंथांमोननि गेजेरजों आं एसे खावलायहरो। नाथाय आं दिनै नोंथांमोनखौबो हास्थायनाय थाबाय आरो महिलारिनि सारनिसिमबो आं आसा खालामो। आं मुलुगनि बिबौ, आंनि मुङा बिनय नार्जारि, गामिया उत्तर पाटगाव, क'क्राझार डिस्ट्रिक्ट, जिल्ला क'क्राझार, BTC Assam, ओमफ्राय VCDC Patgaon. दा नैबे मुलुग नार्जारिया आंनिनो फिसौज्ला। दा बियो NIT Meghalaya NIT कलेजाव एडमिसन लादों। दा बिटेक एडमिसन खालामदों। दा थाखा फैसा फोरोंनायाव थाखा फैसा गोबां प्रब्लेम जादों। दा बे थाखा फैसाखौ थाखा फैसानि थाखाय दिनै हाग्रामा सारनिसिम एसे खावलायहरनाय जादों, जाहाथे फरायनायाव बे आंनि फिसौज्लाखौ फोरोंनायाव थाखा फैसा रां मदद होनो थाखाय एसे गुरैयै खावलायहरनाय जादों, जाहाथे हाग्रामा सारा आंनि फिसौज्लानि फरायनायाव रां मदद होनानै फरायनायखौ जाफुंसार होयो। आं बेखौनो खावलायनानै बुंनाय जाबाय। बिफाया कम्पानियाव मेघालय एबा शिलंखौ होननोसै नामा, मेघालयआव कम्पानियाव खामानि मावो। बिमायाबो मेघालयआवनो खासियाफोरनाव थोरसि लथा सुनानै हाजिरा मावो। दा बे मावनायजोंनो खुनुरुखुमै फोरोंगासिनो दं। आरो कलेजावबो एडमिसन खालामनानै होबाय। दा फोरोंनायाव थाखा फैसा उसुबिदा जादों। बेनिखायनो जाहाथे जोंनि क'क्राझार जोंनि BTC एरियानि चिफ सारनिसिम एसे गुरैयै खावलायहरबाय, जाहाथे जोंनि BTCनि चिफ सारा आंनि फिसौज्लानि फरायनायाव रां थाखा फैसा मदद होनानै फरायनायखौ जाहाथे जाफुंसार होयो। आं बेखौनो खावलायनानै गोजोननाय थाबाय।